जोंथ' बे बिफांखौ जों दानफाया गावसोरनो गासैखौबो दानफायलांजोबखानायखा ओमफ्राय जों दा बिसिनि दानफायनानै गालांनायावसो जोङो दा आबाद खेथि मावना जानो होननानै जोङो हाबनानै दङ। माने आं हा गोनांखौ आरो बे ढेकियाजुलिनि थाइगिरगुरिनि हा फैनो गोनांफ्राथ' हा दंजोबो दासो रायलायदों आङो नोंसिनाथ' गय बारियानो ग्रोम ग्रोमथार दङ ढेकियाजुलिनि फैनायफ्रा जोंनिया गैया सार हा दंना गैया नों बबे जायगानि फैदों आंनावथ' रेकर्ड थाजोबगोन ना रावबो बारग'आ थगायनो रावबो हाया आंखौ थगायनो नोङो बबेनिफ्राय फैदों होन बे जायगायाव दानो मानसि फैनो हायो आङो मिथिबाय गतिके गावबा गाव हायाव गावबा गाव रायजो जाहैफिन आं नोंसोरखौ निमाहा होगोन खुनुक बायदि माने आं हा गोनांखौ आरो बे ढेकियाजुलिनि थाइगिरगुरिनि हा फैनो गोनांफ्राथ' हा दंजोबो दासो रायलायदों आङो नोंसिनाथ' गय बारियानो ग्रोम ग्रोमथार दङ ढेकियाजुलिनि फैनायफ्रा जोंनिया गैया सार हा दंना गैया नों बबे जायगानि फैदों आंनावथ' रेकर्ड थाजोबगोन ना रावबो बारग'आ थगायनो रावबो हाया आंखौ थगायनो नोङो बबेनिफ्राय फैदों होन बे जायगायाव दानो मानसि फैनो हायो आङो मिथिबाय गतिके गावबा गाव हायाव गावबा गाव रायजो जाहैफिन आं नोंसोरखौ निमाहा होगोन खुनुक बायदि माने आं हा गोनांखौ आरो बे ढेकियाजुलिनि थाइगिरगुरिनि हा फैनो गोनांफ्राथ' हा दंजोबो दासो रायलायदों आङो नोंसिनाथ' गय बारियानो ग्रोम ग्रोमथार दङ ढेकियाजुलिनि फैनायफ्रा जोंनिया गैया सार हा दंना गैया नों बबे जायगानि फैदों आंनावथ' रेकर्ड थाजोबगोन ना रावबो बारग'आ थगायनो रावबो हाया आंखौ थगायनो नोङो बबेनिफ्राय फैदों होन बे जायगायाव दानो मानसि फैनो हायो आङो मिथिबाय गतिके गावबा गाव हायाव गावबा गाव रायजो जाहैफिन आं नोंसोरखौ निमाहा होगोन खुनुक बायदि माने आं हा गोनांखौ आरो बे ढेकियाजुलिनि थाइगिरगुरिनि हा फैनो गोनांफ्राथ' हा दंजोबो दासो रायलायदों आङो नोंसिनाथ' गय बारियानो ग्रोम ग्रोमथार दङ ढेकियाजुलिनि फैनायफ्रा जोंनिया गैया सार हा दंना गैया नों बबे जायगानि फैदों आंनावथ' रेकर्ड थाजोबगोन ना रावबो बारग'आ थगायनो रावबो हाया आंखौ थगायनो नोङो बबेनि नांखाला जोंनो फंबार बर'आ थगाय सुला जोंखौ थगायनानै जोंनि गथ' गथायनि भबिष्यत जोंनि गामिनि भबिष्यत जातिनि भबिष्यत जोंनि थाफानाय माने बिभिन्न जाति जनगोष्ठीनि उन्नतिनि थाखाय जों खामानि होगोन मागोन दिनानै बिनिफ्राय दा बहना देरहाखांबाय दा जोंहाय दा बर' हारियाथ' जोंखौ दा नासयगासिनो दङ ओमफ्राय दा जेबो जोंखौहाय बिदि हाबोनायनि मा होनायनि जेबो माबाखौनो दा बबे जायगायाव लेखा फरायनो बबे जायगायाव थानो दा जोंनो लै थैजानोसै दासिमावबो जों